जेरै खोथा होदोंमोन एरै खामानि BPF सरकारा खामानिखौ मावफुंगासिनो। 1 नं पर्बतजरा बियाबाव BTC सरकारनि मोनबा गेरेन्टिखौ सुबुंफोरनो मावफुंनानै होबाय। क'क्राझार जिल्लानि पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय 1 नं पर्बतजरा बियाबनि सिङाव थानाय काजिगाव गेवलां गेलेग्रा गुवार फोथाराव सानसेनि हाबाफारि लानानै 1 नं पर्बतजरा बियाबनि गोबां मुलाम्फागिरिफोरनो थांनाय BTC बिसायख'थिनि सिगां रायजो राजाफोरनो खोथा होनाय बायदियै दिनै BTC सरकारनि बानजायनायाव मोनबा गेरेन्टिनि चेक राननाय हाबाफारिया जानानै थाङो। 1 नं पर्बतजरा बियाबाव BTC सरकारनि मोनबा गेरेन्टिनि जोहै गासै सा 410 सुबुंफोरनो चेक रानदों। पर्बतजरा बियाबाव BTC सरकारनि मोनबा गेरेन्टिनि मुलाम्फाफोरनो चेक राननाय हाबाफारिजों लोगोसे BTCनि चिफ हाग्रामा महिलारिनि गोथार जोनोम सानखौ फालियो। Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. BTC सरकारनि मोनबा गेरेन्टिनि मुलाम्फाफोरनो चेक राननाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो BTCनि नोगोर जौगाखां बिफाननि मावफुं सोद्रोमा मुनमुन ब्रह्म, मिरु लाइमोन गांखंनि लेङाइ आफादगिरि प्रहलाद ब्रह्म आरो BPF दोलोखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा लोब लोब बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। जोबोद गोजोननाय मोनदों श्रीजुत हाग्रामा महिलारि नेतृत्वआव जोङो बिसायख'थियाव खोथा होदोंमोन। सेप्तेम्बर दानाव जोङो खोथा होदोंमोन रायजो राजानो जे जोङो सरकाराव फैनायनि लोगो लोगो जोङो हा गैयै रायजो राजाफोरनो हानि अधिकार होगोन, भुमिर अधिकार जों होगोन होननानै जोङो बुंदोंमोन। आरो जोङो जुबक समाजखौ जायफ्रा साख्रि बाख्रि गैया, जायफ्रा 5 बोसोराव आनएमप्लयड जानानै दङ, थांनाय UPPL सरकारनि 5 बोसोराव जायफोर बन्सित जादोंमोन, आनएमप्लयड जानानै आनएमप्लयमेन्टना बिराद बुरजानि संखामोन। दा बेफोरबायदि आनएमप्लयड जुबकफोरखौ जोङो आर्थिक साहाय्य होनानै एककालीन आर्थिक साहाय्य होनानै गावनि आथिङाव फसंथायनायनि जों जे सिन्ताधारा खालामदोंमोन बेखौ जोङो होफुंनो हाबाय। आरो जोङो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि खोथा होनदोंमोन। आइजोफ्रा आजिखालि सेल्फ हेल्प ग्रुपनि जरियते जयै साबलम्बिता जानायनि बिथांमोनहा खामानि मावो। आरो बेहाय जोङो BTC सरकारनि फालरफोरा जोङो सरकाराव फैनायनि लोगो लोगो एककालीन आर्थिक साहाय्य होगोन होननानै जोङो खोथा होदोंमोन। दिनै 950टा सेल्फ हेल्प ग्रुपआ पर्बतजरायाव एककालीन आर्थिक साहाय्य मोननो हाबाय। 550टा हा गैयै पर्बतजरानि रायजो राजाफ्रा हा मोननो हाबाय। more than 100 जुबकफ्रा 2 लाख टाकानि आर्थिक साहाय्य मोननो हाबाय। 1250टा सुबुंफ्रा सिनियर व्यक्तिफ्रा तथा जौगाखांनो गावनि आथिङाव गसंथाय होनो नाजाग्रा, सोरबाबा मैगं फानग्रा, सोरबाबा मा होनोमोनलाय अयनन फिसा फिसा बिजनेस खालामनानै दखान होग्रा, सोरबाबा टेलरिं होग्रा इत्यादि इत्यादि सुबुंफ्रा 1250 जना दिनै 10,000 टाका एककालीन आर्थिक साहाय्य मोनफुंनो हाबाय। 10,000 टाकाखौ जोङो आरोबाव बिकलांगफोरनो होदों, बेखौबो दिनै मोनफुंनो हाजोब्बाय। गतिके हाग्रामा महिलारिया जा खोथा होनदोंमोन, जा प्रतिश्रुति होदोंमोन रायजोनो होफैनोनि थाखाय जाय खोथा दोनदोंमोन बेखौ दिनै जोङो पर्बतजरायाव रानफुंनो हाबाय, होफुंनो हाबाय। आरो जोबोद गोजोननाय मोनदों फैगौ दिनाव हाग्रामा महिलारिनि नेतृत्वआव आरोबाव जोङो हाजार जुबक जुबती आरो आइ माथ्रिफोरनो जोङो अनसुंथाइ आरो सेवा खालामनो हाबावगोन होननानै आङो मिजिंथियो। बायद' गुबुन जायगायाव जों सार्भे बानायनायाव सुबुंफ्रा बुंदों जे MLA खौ बायद'आ गेलेनांगौ होननानै बुंदों, बिनि बिषय मा होनो? दला सिन्ता चर्चा खालामगोन बेनि सायाव। निस्सयके फिटेस्ट पार्सनखौ पर्बतजरानि अनसायनाय रायजो राजाफोरनि अनसायनाय सुबुंखौ जोङो केन्डिडेट मोननो हागोन आरो जोङो देरहासार खालामहोनो हागोन।